it up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go, through the wastelands, through the highways. And on we'll go. Ibrahim. We'll grow in number, fueled by thunder, see the horizon, turn us to thousands. And we'll grow in number, fueled by thunder, see the horizon, turn us to thousands. We'll go through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And Lama banget turnya. through the wastelands, through the highways. Itu nggak? Ini CB driver. Iya. Yo, Malik keko. Nyolai mistri. Yo. Baru ya. Sudah ya. Dia sih nggak ada tersorak. Sana kera. Betul sana kera aja. Ini buat siapa yang enggak? Ya udah. Ini mastor. Ini mastor. Harus bisa dia main dong lah. Mana foto sedun pula bersada. Cuba lah. Munjid. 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 Simona.
नैबे जुलिनि समाव बे आस्थामखौ गानहोनाय जायो सना रुपा बिदि जाहा बेयाव मोनथाम ओंथि दङ मोनसे जाबाय दिनै जे हाबा जाबाय बेनि मोनसे गोसोखांनाय मोनसे सिन हाबानि नेरसोन आरो दै हाबानि मोनसे सिन आरो मोनसे जाबाय दुलुरलुर बे जाबाय जोबनै गैयै अननाय मालाबा बिसोर सानैजों थाव फानलु संख्रि मालाबा बुलायनोबो हागौ नांलायनोबो हागौ ना अब्लाबो बिथांमोना अनलायफिनगोन आरो हौवाया बुंगोन सना आगै आंखौ निमाहा होदो ना आदा सना नोंखौ अननानै निमाहा होदो ना बेबो निमाहा होदोंब्लाबो सा सानजा जाबाय थाबा जानाय नङा दै बेनिखाय अनलायफिननांगोन गोरोबफिननांगोन आरो बेखौ बुंगोन दै मालाबा जायो बेनिफ्राय मोनसे जाबाय सना आरो बेखौ नोंथांमोना बयबो मिथिखायो सनानि ओंथिया जाबाय अननायनि सिन आरो आयौ सना होननांगोन आरो हेलौ सना नों बहा दोङो ओइ सना ओंखायनो बे आरो ना मोनसे अननायनि सिन आरो अब्ला जेम्स दैमारि नोंथाङा बे आस्थामखौ गानहोनानै दिनै नोंनि समाय लानायखौ नोङो दिदोम खालामनो सानो ना नंगौ आं दिदोम खालामनो सानो बुंलांगोन खोथा आरो हिनजाव गोदान गासैनो संसारनि धोन दौलतजों आरो अननायजों नैबे आस्थामखौ गानहोनानै दिनै नोंखौ आंनि असे बिसि होननानै नाजावना लानाय जाबाय आं गासैबो संसारनि धोन दौलतजों नोंनि इनकाम खालामनाय खेथि बाथि खालामनाय नों मा मावो खेथि मावो नों खेथि मावनाय नोंनि तरमुसनि फिथाइ थाखा फैसा सोरनि जागोन नोंनि बिसिनि जासिगोन ना आंसो गायनाय आंनिसो जानाय नंला ना नोंनि बाकसा बिलाइ किनिया बाकसा बिलाइबो जानाय नङा मोनसे बाकसा नांसिगोन ना थाखा बेंकआबो दै बुंदों गासैबो संसारनि धोन दौलतजों अननायजों नों बेनिखौ गावनि बिसि होनानै नाजावलाबाय आरो आस्थाम गाननानै नों माबानो लायाखै नों बुंनो मोनो आं नोंखौ नाङामोन आं नोंखौ नाजावाखैब्लाबो जानाय नंलानो दा अब्ला गोसोआव लाखिदो फरायना बिनिना ना बिबिना बसुमतारी नोंथाङा बे आस्थामखौ गाननानै दिनैनि समाय लाखै बिदि खालामनो सानो ना नंगौ आं दिदोम बुंलाय नंगौ आं दिदोम खालामनो सानो दे गानो नायनो गासैनो संसारनि धोन दौलतजों आरो अननायजों नैबे आस्थामखौ गानहोनानै दिनै नोंखौ आंनि असे फिसाय होननानै नाजावना लानाय जाबाय नों बुंबाय गासैनो संसारनि धोन दौलतजों अननायजों नोंनि मावनाय दाउ फिसिनाय फिसिनांलाय अमा फिसिनाय फिसिया नोंनि दाउ फिसिनाय अमा फिसिनाय बे थाखा फैसाया सोरनि जासिगोन सोरनि जागोन जाया आरो नों बुंदों आङो फिसायखौ थाखा फैसाजों अनगोन आंबो सहाय खालामगोन होननाय बुंजाया जागोन ना हौवाल' मावब्ला जाया आंबो मावगोन बिदि होननानै आरो अब्ला बेबायदि नोङो दिनै आंबो हेफाजाब खालामगोन आंबो नोंखौ सहाय खालामगोन बेबायदि होननानै नोङो दिनै समाजनि सिगाङाव इसोरनि सिगाङाव गावनि फिसाय होननानै बरायनानै लाबाय आरो लाबाय लायाखै लाबाय ने अब्ला नोंसोर सानैजों एसे स्राय नायदो ओरैनो नैबे साखिफोरनि सिगाङाव आं बिदि रदाय थादों दा नों बायजोआव जेम्स दैमारि आङो जायनि आखाइखौ बुंदों बिथांखौनो मा आंनि बिसि खालामनानै इसोरा गायसननाय नेमखान्थि बायदि दुखुआव सुखुआव अननो मोजां मोनो मालाबा नोंनि बिसिया बेबायदिनो दुखु जागोन बेमार जागोन अब्लाबो नोंनो आं नोंखौ अनगोन आदरमोन खालामगोन आरो जेसेबां सान थांना थागोन एसेबां सान नोंनियावनो फोथायसुला माने बिदिनानि सायावनो फोथायसुला जाना थागोन माने बिदिनायानो आंनि बिसि ना मालाबा नों बे हाबा खालामनानै आरो सोरबा सिख्लाखौ हाबा खालामबावनो हागौ ना बहाबा दोनखोमालांनो हागौ लांनो हागौ ना बावनो हागौ आरो बेनिखायनो नों गोसोआव लाखिदो बिदिनायासो आंनि बिसि आं बिनि सायावनो फोथायसुला जाना थागोन होननानै दिनै इसोरनि सिगाङाव आरो नैबे साखिफोरनि सिगाङावहाय बेबायदि नोङो समाय लाबाय बेखौ गोसोआव लाखिगोन एबा दे
बिदिना बुंगोन हौवा गोदानखौ नायनानै दे बिफा बिसा गोथार जिउनि बुंगोन आं फरायना बिनिना बसुमतारी बिबिना आङो जायनि आखाइ हमदों बिथांखौनो आंनि हाबा खालामनाय बिसाय खालामनानै बिथांजों इसोरा गायसननाय नेमखान्थि बायदियै सोलिनो आरो सुखु दुखुआव बिथांखौ अननो मोजां मोननो आरो आदर मान खालामनो थाखाय जों सानैजों जेसेबां सान थांनानै थागोन एसेबां सान गुबुननिफ्राय फाराग जानानै नै बिथांनियावल' फोथायसुला जानानै थानो थाखाय इसोरनि सिगाङाव आरो नैबे साखिफोरनि सिगाङाव आं बिदि रदाय खादों आरो होनबाय नों जायनि आगा हमदों बिथांखौनो Giật lắm không?